खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 23 एप्रिल बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि, गोसोनि साननाय बादि खामानिफोरखौ मावफुंनो हागोन, रंजा बाजायैनो समा बारलांगोन। वृष राशि, गोबावनिफ्रायनो मोननो लुबैनाय बेसादखौ मोनगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि, देहायाव बेराम आजार सोमजिनो हागौ, देहाखौ जोबोरैनो लोरबां मोनगोन। कर्क राशि, लामा हान्थिनायाव खैफोदजों मोगा मोगि जानो हागौ, सांग्रां जानानै थानाया गाहाम। सिंह राशि, बबेबा गोजान जायगायाव दावबायहैनो खाबु मोनगोन, गोसोआव रंजाखांनाय मोनगोन। कन्या राशि, गोबावनिफ्रायनो सुथुर जालायना थानाया जोबस्रांगोन, लोगोथिनि गेजेराव अनलायनाया बांगोन। तुला राशि, नोंथांनि गथ'आ गेदेर आनजादखौ उथ्रिनायाव गोब्राब जागोन, नाजानायाव नांथाबनांगोन। वृश्चिक राशि, समाजनि हाबा मावनायाव नोंथाङा गेदेर जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जागोन, जेथो गोनां सान। धनु राशि, जिउनि गेदेर हाबा मावनायाव आंगोनिफ्राय थुलुंगा मोनगोन, गोसोआव गोहो बोलो मोनगोन। मकर राशि, जेखि हाबा मावा मानो गुबुननि हेंथा मोनगोन, असान्थिजोंनो साना बारलांगोन। कुम्भ राशि, गावनि गोब्राब नाजानायनि गोथार फिथाइखौ मोनफुंगोन, समाजाव बयनिबो मान मोनगोन। मीन राशि, गावनि अहंखारनि जाउनावनो रांखावरि खहा जानो हागौ, गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय दतमा UN एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा UN एकाडेमि फरायसालिया KG 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। UN एकाडेमि दतमा फरायसालिया KG 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 31 अक्ट'आव जोबथा सान आरो हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा UN एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 31 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 7002660387 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।